खुलुमबाय नोंथांमोनखौ भॉइस ऑफ बोडोलैंड चैनलाव बयखौबो बरायबाय। दिनैनि मोनथिनो गोनां खौरांफोरा जाबाय बीजेपी आरो कांग्रेसजों लोगोसे गुबुन गुबुन गोख्रों नेशनेल राजखान्थि हान्जाफोर बादिनो लाइमोनफोरनि गोहोजों जोनोम मोनदों मोनसे गोदान राजखान्थि हान्जा। जाय गोदान राजखान्थि हान्जानि मुङानो जाबाय क'क्राझ जनता पार्टी एबा खांखमा जनता पार्टी। सोलिफु बीजेपी सोरखारनि जाख्ल'नाय आनजाद बिलाइ लिक जानाय, सोरखारा लाइमोनफोरनो खामानि एबा साख्रि होनो हायै आरो जौगानाय फारसे खामानि मावनो हायैयाव बीजेपी सोरखारा फेलें जानायखौ नोजोर होनानै लाइमोनफोरा रागाजों भारताव क'क्राझ जनता पार्टी मुंनि गोदान राजखान्थि हान्जा जोनोम जानायखौ नुनो मोनदों। बे क'क्राझ जनता पार्टी राजखान्थि दोलोआ बोरै जोनोम जाखो आरो बोरै बे हान्जानि मुङा क'क्राझ मुं थाखो बेनि सायाव गुवारै बुंनो सानोब्ला जानानै थांनाय नीट एग्जाम, जाय डक्टर जानो थाखाय मोनसे गोनांथार एन्ट्रेन्स एग्जाम, बे एग्जामाव सोंथि बिलाइ लिक जादोंमोन आरो एग्जामा जाखांनानै फिन केन्सेल जाफिनदोंमोन, जायनि थाखाय मेलेमारि दुखु मोननानै साब्रै फरायसाफोरा गावनि जिउखौ फोजोबनानै लायो। बेनि सायावनो लाइमोनफोरा सोरखारनिसिम गारां दिखांदोंमोन आरो भारतनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिखौ रिजाइन खालामनो थाखाय दाबि खालामदोंमोन, जायनि थाखाय भारतनि CGI एबा चिफ जास्टिस अफ इन्डियाया भारतनि बेकार साख्रि गैजायै एबा खामानि गैजायै लाइमोनफोरखौ क'क्राझ एबा खांखमाजों रुजुदोंमोन। बेबादि भारतनि लाइमोनफोरखौ क'क्राझ एबा खांखमाजों रुजुनानै लासिंसिं खालामनायनि थाखाय भारतनि सासे फरायसा जाय दासान्दि बस्टन इउनिभार्सिटियाव फरायगासिनो दं, बिथां अभिजित दिपकेया क'क्राझ जनता पार्टी मुंनि गोदान राजखान्थि हान्जाखौ ससियेल मिडिया प्लेटफर्मफोराव फोसावनानै होदोंमोन। बिथां क'क्राझ जनता पार्टीनि गायसनगिरि अभिजित दिपकेया सिगां आम आदमी पार्टीजों खामानि मावदोंमोन। बिथां अभिजित दिपकेया क'क्राझ जनता पार्टी मुंनि इन्स्टाग्राम पेज आरो वेबसाइट बानायो आरो बयबो लाइमोनफोरखौ बे हान्जायाव जइन जानो खावलायो। बेनि उनाव भारतनि लाइमोनफोरा बे क'क्राझ जनता पार्टीयाव बयबो जइन जायो आरो बे क'क्राझ जनता पार्टी हान्जाया गासै रेकर्डफोरखौ सिफायजोबो। बुहुमनि बयनिख्रुइ देरसिन राजखान्थि हान्जा बीजेपी दोलोनि इन्स्टाग्राम फलोअर्सखौबो क'क्राझ जनता पार्टीया पार खालामनो हायो, लोगोसे कंग्रेसखौबो पार खालामो आरो दासिम 21 मिलियन एबा 2 कोटिनिबो बांसिन फलोअर्सजों बुहुमनि मादावनो बयनिख्रुइ बांसिन इन्स्टाग्रामाव फलोअर्स गोनां राजखान्थि हान्जा जानो हाबाय क'क्राझ जनता पार्टीया। क'क्राझ जनता पार्टी एबा खांखमा हान्जाया ससियेल मिडियायाव भाइरेल जाखांनाय लोगो लोगोनो बीजेपीनि माखासे दुथां गुन्दागिरि सुबुंफोरा क'क्राझ जनता पार्टीनि जौगानायखौ नायनो हायैनि थाखाय क'क्राझ जनता पार्टीनि गायसनगिरि अभिजित दिपके आरो बिथांनि नखरनि सोद्रोमाफोरखौ बुथारनो थाखाय धमकी होनाय जाथाया सोराङाव फैयो। बीजेपीनि माखासे दुथां गुन्दागिरि खालामग्रा सुबुंफोरा अभिजित दिपके आरो बिथांनि फेमिलिखौ बुथारनो धमकी होनानै वाट्सएपआव मेसेज होनाया समाजारि बिजोङाव गोसारनायखौ नुनो मोननाय जायो। दासिम बे क'क्राझ जनता पार्टीया गासै भारतनि लाइमोनफोरजों मोजां मोनजानायखौ नुनो मोनगासिनो। बे लाइमोनफोर एबा जेनजिफोरनि गोहोजों दाजानाय क'क्राझ जनता पार्टी एबा खांखमा जनता पार्टी राजखान्थि हान्जाया फैबाय थानाय समाव बिसायख'थि गेलेगोन ना गेलेया आरो बबे रायजोनिफ्राय बिसायख'थि गेलेनायखौ जागायजेनगोन बेखौ समाजो फोरमायसिगोन। आसामनि उदालगुरि जिल्लानि माजबाद ओनसोलाव सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव सासे 17 बोसोर बैसोनि सुबुंनि जिउ खहा जायो, जायनि जाहोनाव जायगानि थागिबिफोरनि गेजेराव गिखांनाय थासारि सोमजिहोदों। बे जाथाया माजबादनि बाथाबारि गामियाव जादोंमोन, जेराव अमन महत्त मुंनि सासे लाइमोना भुटियामारि दैसानिफ्राय ट्रेक्टराव बाला जावखांगासिनो दंमोन। बे समावनो हरखाबै सारअन्थाइ गावो आरो बियो जायगायावनो जिउ खहा जायो। जाथायनि उनाव नखरनि सुबुंफोरा लोगो लोगो माजबाद मडेल हस्पिटालसिम लांनाय जायो, नाथाय हस्पिटाल मोनहैनायनि सिगाङावनो लाइमोनखौ गैखालामोन होनना डक्टरा फोसावो। आथिखालाव बर' बिजोंनि फरायसालिफोरा जोबस्रांनायनि लामायावसै नामा? गंसेनि उनाव गंसे बर' बिजोंनि फरायसालिफोरा फरायसाफोर गैयैनि थाखाय एबा बर' बिजोंनि फरायसालिफोराव मुं थिसननायनि थाखाय फरायसाफोरनि बिबाङा सोरखारि बर' बिजोंनि फरायसालिफोराव खम जानायलाय, जायनि जाहोनाव बर' बिजोंनि फरायसालिफोरा सोरखारजों लांफिनजागासिनो दं। थिग बेबादिनो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय दैमालु गुदि फरायसालिया 2 बोसोरनिफ्रायनो बन्द जानानै दं। थाखानाय फोरोंगिरिखौ गुबुन फरायसालियाव ट्रान्सफार हरनायनि थाखाय बे फरायसालियाव सासेबो फोरोंगिरि गैया जानानै दं। गामिनि सुबुंफोरा फोरमायनाय
फोरमायनाय बादिब्ला गामिनिफ्राय सा 17 जन फरायसाफोरा फरायसालियाव फरायगासिनो दंमोन, नाथाय सोरखारा सा 17 जनल' फरायसाफोरजों जाया होनना दैमालु गुदि फरायसालिखौ सोरखारनि नोजोरनिफ्राय दानना होनायनि लामायाव गुबुन फारसे कबिरालि हालामनि कदमगुरि गुदि फरायसालियावबो फोरोंगिरि जिबन दैमारि बिथाङा साथामल' फरायसाफोरखौ लानानै फरायसालिखौ बासायनो नांथाबनानै दं। भारत उदांस्रिनि उनाव 1948 मायथाइयाव गायसनजानाय कबिरालि हालामनि कदमगुरि गुदि फरायसालिया दिनै थैलांनायनि लामायाव। जिंगासिनांगौ बाथ्राया बेसोदि गंसेनि उनाव गंसे बर' बिजोंनि फरायसालिफोरा सोरखारनि नोजोरनिफ्राय दानजागासिनो थानायखौ नुनो मोनगासिनो, जायनि थाखाय फैबाय थानाय समाव बर' बिजोंनि थाखाय फिन सोमावसारफिननांगौ जाफिनगोन नामा, बेयो मोनसे गिदिर सोंथि सिखांदों। मख'जाथावदि बेबादि बर' बिजोंनि फरायसालिफोरनि जोबस्रांनायनि दायनिगिरिफोरा सोरखार, बर'नि दैदेनगिरिफोर आरो गामिनि थागिबि रायजो राजाफोरखौ बुंनो हायो। सोरखारा नांगौ बादि सुबिदाफोर, फोरोंगिरिफोर आरो बिजाबफोरखौ समजों लोगोसे थिसननानै होआ, जायनि थाखाय सोरखारि फरायसालिफोराव फरायसाफोरखौ थिसननायनि बिबाङा खम जालांगासिनो। गुबुन फारसे जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरा गामिनि गोरिब गुन्द्राफोरखौल' बर' बिजोङाव फरायनो आरो सोरखारि फरायसालिफोराव फरायनो बोसोन होयो, नाथाय गावसोरनि फिसाज्ला फिसाजोफोरखौ जोंनि बर' दैदेनगिरिफोरा माब्लाबाबो बर' बिजोङाव आरो सोरखारि फरायसालिफोराव थिसना, जायखौ सरासनस्रा सुबुंफोराबो बिसोरनिफ्राय सोलोङो आरो सोरखारि फरायसालिफोराव गावसोरनि गथ'साफोरखौ थिसननायनिफ्राय जानगारो, जायनि जाहोनाव दिनै बर' बिजोंनि थासारिया बेबादि हालोदसिम सफैदों आरो गंसेनि उनाव गंसे गोबां बर' बिजोंनि फरायसालिफोरा सोरखारजों दानजागासिनो दं। थारैनो UPPL दोलोआ जोबस्रांनायनि लामायाव फैमारबाय नामा? जानानै थांनाय BTC इलेक्शन आरो आसाम बिधान सभा बिसायख'थियाव UPPL दोलोआ जोबोद गाज्रियै जेनखांनायनि उनाव UPPL दोलोआव दोलो नागारनायनि दोहौखौ नुनो मोनगासिनो आरो UPPL दोलोनि गोजौ थाखोनि माखासे दैदेनगिरिफोरा UPPL दोलोखौ नागारसिगोनखौ मोनथिनो मोननाय जादों। सानै UPPL दोलोनि बारग' EM गागि दैदेनगिरि रनजित बसुमतारी आरो राकेश ब्रह्म बिथां सानैया जानानै थांनाय BTC बिसायख'थि आरो आसाम बिधान सभा बिसायख'थियाव गाज्रियै जेननायनि उनाव UPPL नागारनानै BJP दोलोआव जयेन जागोननि खौरां मोननाय जादों। बेनि अनगायै UPPL दोलोखौ BJP दोलोजों सरजाबफानायनिबो इसिङारि खोलोबाव BTC राजखान्थियाव सावरायलायनायखौ मोनथिनो मोननाय जादों। जुदि UPPL दोलोआ BJP दोलोजों सरजाबफायोब्ला BTRनि बारग' गाहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPL दोलोनि इयुन आरो थासारिया मा जागोन, बेयो मोनसे गिदिर सोंथि। बेनि सायाव UPPL दोलोनि लेङाइ आफादगिरि डक्टर RN सिंहा बिथाङाबो UPPL दोलोनि दैदेनगिरिफोर राकेश ब्रह्म आरो रनजित बसुमतारी बिथांमोननि UPPL दोलोखौ नागारनानै BJP दोलोआव हाबहैगोननि सायाव बिथाङा बुङो दि जुदि राकेश ब्रह्म आरो रनजित बसुमतारी बिथांमोना BJPआव हाबहैयोब्ला बियो UPPL दोलोनि थाखाय खहा जागोन होनना बिथाङा बुङो आरो लोगोसे UPPL दोलोआ माब्लाबाबो BJPजों सरजाबफाया आरो आं माब्लाबाबो BJP आरो कंग्रेस बादि नेशनेल दोलोफोरजों जयेन जाया होनना UPPL दोलोनि डक्टर RN सिंहा बिथाङा फोरमायथियो। मैया आसाम बिधान सभा जथुमानि नैथि साना जानानै थाङो, जेराव सोलिफु सोरखार आरो बेरेखा दोलोनि गेजेराव दुंहाव बाथ्रा दान्थेलायनायखौ नुनो मोननाय जायो। बेजों लोगोसे शिबसागरनि MLA रायजर दलनि दैदेनगिरि अखिल गगৈ बिथाङा खौरांगिरिनि मेलनि गेजेरजों BPF दोलोखौ सोंखारिनायखौ नुनो मोननाय जायो। आसामाव मुवा बेसादनि बेसेन बांनायनि दायनिगिरिया BPF होनना अखिल गगৈ बिथाङा बुङो। BPF दोलोनि MLA सरन बर' बिथांनो हान्था मेला रोगाथाइ बिफाननि मन्थ्रिखौ होनायनि थाखाय सोनाब बंगनिफ्राय आसामसिम हाबफैनाय बकाघाट आरो श्रीरामपुराव सिन्डिकेट लगायना होदों आरो गासैबो आसामसिम हाबफैनाय गारिफोरनिफ्राय सिन्डिकेटआव गोबां टेक्स लानायनि थाखाय आसामाव मुवा बेसादनि बेसेना बांदों होनना शिबसागरनि MLA अखिल गगৈ बिथाङा बुङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। बेबादिनो सानफ्रोमबो गोनां खौरां मोनबाय थानो थाखाय भइस अफ बड'लेण्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय। थेंक इउ।